देखो इधर भी देखो, वाह बहुत ऊंचे पहाड़ के ऊपर चला आया हम लोग। और भी बाकी है चढ़ना। पहाड़ स्टेप चढ़ चुका हूँ गाइस, और भी सेकंड स्टेप है ऊपर पहुंचने के लिए। देखिए गाइस, लाखों की तादाद में भीड़ है यहाँ पर। वाह, फाइनली गोजौसिन हाजो सहैबाय जों गाइस। खेराइ फुजा होनाय जादों नै बाहाय नायदो जोबोद। सोरबाफोर नायनो गोसो थानायफ्रा नायनो हागोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना। बावखुंग्रि हाजोनि मन्दिर नायदो लोगोफोर। दा आङो बयनिख्रुइबो जौसिन बावखुंग्रि हाजोआव थिखिनियाव मन्दिराव दंफैयो। बाव लाख लाख मानसिफ्रा फैदों दिनैहाय नै बावखुंग्रिनि दर्शन लानो थाखाय। नायनानै लादो बावखुंग्रि हाजोनि महरखौ नोंथांमोनाबो। जुथा खनांगौ बाव थाङोब्ला नङाबा
थांनानै दिन्थियोमोन आं नोंसिनो दा जुथा फुनो बाबाय आङो हाय मन्दिर दङ नै दा ओंखारलांफिनगासिनो दं जोङो मेंबाय खुलुमनाय आरो जोंनि देग्लायनि जिथि बावखुंग्रि फोरबो 2023 आव बयखौबो बरायनाय थाबाय आरो देग्लायनि रंजालि बैसागुनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय देग्लायनि रंजालि बैसागुआ नोंथांमोन बयनिबो जिउआव गोजोन लाबोथो सोरां लाबोथो होननानै आं मिजिंथिबाय देग्लायहाय जोंनि गेजेराव मोसाफैगोन बैसागु मोसानाय हान्जा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझारनिफ्राय